Sonaper आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्ड टाइमखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव फरायनाय महर लाना सोनापर दामगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोबबाय चेनेल जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना दहाय फुंनिफ्रायथ' आङो इन्ट्र' मारियासै बरायनोबो हाला मानोबो हाला ओरैबादि खामानि भिर जायो दासान्दि सोरबा खोनासंसो बासिगोन खोमा नोंनाल' खामानि नामा होननानै बाट हा बयनाबो जायो ओमफ्राय आं खिथाबाय आरोना बिदि जायो जोंनि अबस्थाया होननानैथ' आंना जागासिनो दङ ओमफ्राय स्कुलाव थांनानै फैबाय जोङो बिमा फिसाहाय फैनानैसो नोंथांमोनजों इन्ट्र'खौ मारै फैबाय आरोना नै फैनानै खयथा जाफैनाय दैनि 11:30 बारफैलायो 12थायानो जानोसै बेनिफ्रायहाय साइकेलजों थाङाखै दिनै फुङावबो बिदिनो एसे लेट जादों स्कुटिजों थांनानै फैदों आरोना ओमफ्राय फुंनिफ्रायनो टारगेटखामोन मा होनना बुंनानै लानानै फैलायबाय फवासे आङो ओमफ्राय नैबेखौ आङो दहाय फुङावनो हानानै गालांखादों आरोना नै फुलकबि थाइसे ओमफ्राय एसे गाज्रि जाबायमोन फारसेथिं जायना बेखौ हाख्लानानै गारबाय ओमफ्राय पटल रायहांलायनाय थाइनै ओमफ्राय टमेट' थाइसे आलु दरनै हा माखौ बिस्कुटखौ दे जिरायदो आं हरनोसै दे आं गाइखेर फुदुंनांगोन ना बिमायाबो बेदर फिसायाथ' फिसा मा होनबावनो हनै आदारानो बजायसो दे ओमफ्राय आरो दहाय जाफा जाफिनि गेजेरजोंनो दालिखौ फोमोनलांखादों आं आरो फिसालाया ओंखामजों आलु भाजा लांदों नालाय ओंखामाबो मोननाय दङ दा एसे नांबावगौबा फिसालानो लास्टाव संना होनोसै ओमफ्राय नै सासे सुबुङा गाइखेर लोंसैलाय जालायबाय बिस्कुट लाना फैलायबाय नालाय हेपिनो बिराद मेंथारबाय मा बिराद मेंबोयो आरो आयौ सरि बहायबायबो आङो ओमफ्राय नैबे दरनैखौ एवथ्रमनायनि खारन दं आरोना बेखौ सङा बेखौ एवथ्रमलायनानैसो दोनगोन आङो सानखा हखा आरोना इयुनखौ सानखा हखा ओमफ्राय नैखौ एवनोसै एसे मोदोम गोनां ओमफ्राय एसे हारा हादि लाबोखादों आंहा जाबाय बियो नैबेखौ एवखावथारसै आं बेखौबो फ्रोम एवनानै लाबाय आङो खालि सामब्राम गुफुरजों हाइजेंल' आरोना ओमफ्राय नैखौबो हरनोसै एरनांगौल' आंना साननै मोनानि आरोना गोजां पेलेटसे थाबाबो जायो ओरैबादि मानसि माने जेरैखि जायाबाबो हाबोल' आरोना सोबानो हाबो होननायसो जानोसै आराम एवनोसै फाजा जाबाय थाथोंसै ओंख्रिया ओमफ्राय बिराद दोखो बोरैबा मेंनाय मोन्दों आङो दासान्दि आरोना दिनैबो बिदिनो मोन्दों ख्रुब मोनगासिनो दङ बेफोरखौ बाथो मानसिनि देहायालाय मा दिनै मोजां गाबोन गाज्रि गाबोन राखावसिबा दिनै एसे दुरबल बिदियाथ' जाखायो बेनिफ्रायहाय आङो मोनसे जाथायखौसो निउसाव नुनानै जा सोमोनांदों आरोना सुनाफोर गावसोरबो सोमोनांदों थिग बिदिनो आंबो बिराद सोमोनांदों आरोना सोमोनांनायजों लोगोसे आंहा मोनायाव ओरैबादि गिबाय थादों माने आंना बे बेमारा दङ हरर मुभिबो नायगोन आङो हरर स्ट'रिबो खोनासंगोन आङो गिथाव बाथाव गासिबो खोनासंगोन सिनेमाखौबो नायथाबथारगोन ओमफ्य उनाव ओरैबादि गिगोन ना मोनायाव दा बुंसै साया माया हारसिंनो गिबाय थायो थ' बेबादिनो जादों आरोना जाथाया जाहैबाय मा बारा गोजाननि नङा माने क'क्राझार कार्ग'आव जानाय जाथाया ना सोरबा नुखाबाय जानो हागौ निउसावहाय आंबो जेरै नुदों मैया नङा दाख्लैनो नुदोंमोन ओमफ्राय बिसोरो सानसे सिगांनि जाथायखौबो खिथाखादों आरोना माने ओरैबायदि जाहैदों अन्थाइ खुयो जाहैदों आरोना अन्थाइ बेबो मा मोनायावल' नङा सानाव सिन्थायनो अन्थाइ खुयो जाहैदों ओमफ्राय अन्थाइआ बिथिंनिफ्राय फैदों बेखौबो मोनथिबावा जाहैदों ओरैबायदि माने घटना आरोना बयबो सोमोनांजोब्बाय गामिनि मानसिफ्राबो सोमोनांजोब्बाय बेजों लोगोसे आरो मा सोमोनांथाव जाथाया पुलिसबो लेंहरबावलायबाय जाहैदों पुलिसाबो थाबाय जाहैदों पुलिस थानायावबो माने अन्थाइआ खुहैफैनाय जाहैदों खुहैहरबाय आरोना पुलिसाबो खारदिं खारसेयाव बिथिं नायस्रांबाबो माने पात्ता मोनासैनो जाहैदों माने अन्थाइआव बिथिंनिफ्राय फैदों ओमफ्राय बेमाराथ' दंखायोआनो कमेन्टआव सोरबा गोबाङानो बुंबाय माने बिरा मोदाय खोमा सोरबा गाज्रि माबा हगारदों खोमा मोजाङै माने फोसाबस्रांहो नायस्रांहो ओमफ्राय सोरबा बुंसैलाय मानसिसो खोमा हिंसा खालामदों मानसियानो जा मोदायानो जा बिरा मोदायानो जा बेथ' हिंसायानोखा हिंसा खालामलायबासो बेफोरबायदि जाथाया जाखायो नालाय दा ओमफ्राय सोरबा मा बै हांग्रि मोदाय नामा बिदिनिबो ओमफ्राय थिग बिदिनो मा होनो कमेन्ट फरायनानै कमेन्टआव माने आंनि साननायजों मिलायनायबो मोन्दों आरोना आङो जे बिरा मोदाय बा सोरबा मोदायफोर खुहैदोंबा अन्थाइखौ नुनाय नङामोन आवाजल' जागौमोन बेफोरबायदि बुंदों आरोना ओमफ्राय मानसि खुहैनायखाय मानसिसो बियो मानसि खुहैयाबा बोरै अन्थाइखौ मोननो बिदि आरोना ओमफ्राय अन्थाइयाबो जेनेबा पिक्साराव होनाय हिसाबै एकदम जेरै अन्थाइजों गेलेयो मानसिफोर बेबायदिनो सेम आरोना ओमफ्राय आंबो सानदों आरोना माने मानसि खुहैबासो अन्थाइखौ नुगोन मोदाय खुहैनायाबो अन्थाइखौ बिदि खुहैलायो नामा मोदाया बेफोरबायदि सानबाय आरोना आंबो फाजा एरनानै फैदों
माने इसोरनि अननायाव बेफोरबायदि जाथाया जाफेराखै नालाय एक्सपिरियेन्स गैया आरोना जे मोदायाबो बिदि आसलि अन्थाइ बादि खुहैलायो ओमफ्राय बेरा थिङाबो एसे गेग्रेबनाय बिदि होदों आरोना बिसोर भिडिअआवहाय देखायनायावहाय ओमफ्राय दा आसलथे खोथाया मा बेखौ माने रावबो फिक्स बुंनो रोङाखै खिन्थु सन्देहआ बांसिन मा सोरबा बिदिनो मोदाय लागायदों दायना मोदाय लागायदों बिदि साननानै दं आरोना ओमफ्राय फुजा होग्राबो लाबोलायनानै फुजाबो होस्रांलायबायनो ओमफ्राय बै खुहैनाय अन्थाइखौ बेसेबांबा बुरजा सावबायबो जाहैदों ओमफ्राय फुजा होनायावनो बेस्राफोर फैसायाबो माने थांबाय जाहैदों आजिखालिथ' फुजा थुजा होबा फैसाया थांखायो नांगौ मुवा बेसाद बायबानो बेसेबां थाङो नङा होमबा ओमफ्राय थेवबाबो माने फुजा होनायनिफ्रायबो खामानि जायाखैनो आरोना थेवबाबो माने ओमफ्राय आरोबाव माने पुलिसफोराबो माने मोजाङै नायग्रा लेंहरबावनानै मोजाङै नायहोबाव बिदि होननानै बुंदों जाहैदों आरोना माने बिदि होखारग्राफोर माबा माबि बेफोरबायदि लेंहरनानै नायबाव बेबायदि जायाखै बे जोङो सापर्ट होगोन होननानैहाय ओमफ्राय बेस्रा क्लास 9आव फरायनाय गथ' दङ जाहैदों फिसाजो फिसाला बे जाजानाय न'खरनि आरो दिपेन बे आदानिया दिपेन नाममोन आरोना ओमफ्राय आब'निया जयामोन आरो टाइटेला नार्जारि ना मा होनना बुंदोंमोन क'क्राझार खारगावनि फिसाजो फिसालाबो दं जाहैदों ओमफ्राय मोना गुना खिनो हासुनो फायखानायाव थांनोनो माने गिबाय आरोना अभियासलि नोंबाबो आंबा बयबाबो गिखागोन ओमफ्राय सानमानि खुहैनाय जाहैदों आरोना सानमानि ओमफ्राय आरो साननो गोनां खोथाया बेबो मानसिब्लाथ' जेनेबा मोनायावसो खुहैखुमानानै खारनो हागौमोन मानसिफ्राथ' दागा मागा सानावबाथ' नुजानो गिगोन ना मा होनना बुंबावनांगौ सोरबा लबारजों गावनायाबो बिराद गोजान थाङो ओमफ्राय गावदों पात्ता मोना होनदों दा माने मोजाङै बुंस'नो हायाखै आरोना बिसोरो जुदि फाइनाल मोनथिनानैहाय जोंनो फोरमायोबासो जों मोनथिसिगोन ओमफ्राय नायनानै आं खिन्थु बिराद गिनाय मोन्दों आरोना गोजांस्रु मोनबाय थादों आरोना बाहेरायाव ओंखारनो हाया मोनगुलायदों आंना एसे गिनाया दंखायो नालाय ओमफ्राय सोनाब आं मोनसे बाथ्रा खिन्थागोन गोदो उन्दैयाव आंबो मोदायखौ नुखांबाय आरोना हांगोर मोदाय होनना बुङो बै अर ब्ला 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 जोंग्राया दरसे खोमसि जायगाफ्राव ट्रोब हाबोना नै बेखौ नुखांबाय आंबो गोदोथ' दंमोन नालाय बांसिन ओमफ्राय गोदोथारथ' दंखायोआनोमोन बाबामोना एसे खोमसिनानै मोसौ आरि लायबाथाय मेरला माने ब्ला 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 जोंगोन अबेबा स्रोब गोमोरगोन औवा सिङाव थांगोन स्रोब गोमोरगोन लुखाय बद्रा होननाय दङ जोंना बै दुब्लिथिंजाय बिदियाव बिराद नुयोमोन जाहैदों ओमफ्राय आं नुनाय समा जाहैबाय मा आङो थाखो 4 ना मा बिदि फरायनायमोन आरोना ओमफ्राय आबैजोंहाय जोङो गाज्रि मोननाङा दे आबैजोंहाय आलासि जानानै फैयोमोन आरोना हासरा होनायावहाय ओमफ्राय थाबायबोयैनो माने रिक्सा मटर गैयामोन नालाय बै समावहाय हासरा होनायाव आलासि जानानै फैदोंमोन जोङो ओमफ्राय फैनानै दाना ब्ला ब्ला अर जोंनाय माने बै साइडनिफ्राय फैनाय आरो ओमफ्राय आबैयाथ' मिन्थिगौ बे मा बुस्थु आंथ' मिन्थिया बे मा बुस्थु आबैया जा आंखौ बोनानै फैदो नै दानो नोंखौ जुमुदै गारलागोन आं नै नोंखौ दानो हासु लागोन आं नै नोंखौ दानो र' माबा माबि बिदिनो आबैया बिदिनो बुदुं बादां रायै माने आंखौ आखाइ हमनानै बिराद थाब बोबाय आरोना आबैया बिराद दुरबल ओमफ्राय गिनाय दङना ओमफ्रायहाय आंथ' मिन्थिया ओमफ्राय बे जोंनायखौ नाहरबाय थाबाय आं मा इसिबां गिदिर जोंनाय आरोना माने एकदम ब्ला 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 अर बादि जोंनानै ओमफ्राय मोनसे औवासुं बायदियाव थ्रोब हाबदों आरोना बियो बे अबेनिफ्राय ओंखारदों होनोब्ला मोनसे बिफां दंमोनहाय खालाजाम बिफां बेयाव गोदो सासे हिन्जावसाया माने फासि नांनानै थैदोंमोन आरोना जों उन्दैयावहाय बाङालि हिन्जावमोन ओमफ्य दानफायाखैहाय बेखौ बेनिफ्राय ओंखारनानै माने औवासुङाव हाबदों जों जाय लामाजों थांगोन बिथिं ओरै बारस'नानै थांदों आरोना हांग्रि मोदायखौ जिबनाव नुबाय आं दासिमबो गोसोआव दङ ओमफ्राय जेने थेने जों मोजाङै मोजां आबैजों आंजों बुद्रु न'आव सहैनानै ओमफ्राय आबैया न'आव खिथाबासो आं मिन्थिबाय आरोना हांग्रि मोदाय होननानैहाय ओमफ्राय रायलाय नोंथांमोनजों आङो गेजेर ओंख्रिखौ एरफैदों ओमफ्राय नै इसिबांसिम मोनफैबाय दैखौ इसिबांल' होबाय आङो मानो होनबा आं भाजा गोरानसो खालामगोन नालाय गोरान माने फोरानजोबगोन आरो दैखौ ना ग्रेभि थेभि जेबो खालामा जिखियानो जादोला बे आदामोननि प्रब्लेमा थाबनो सल्भ जाथोंसै आरोना माने गिलु बालु बिदि बोरै थाबाय थादो माने एसे र' 6-7 मास ना मा सिगाङावबो जादोंमोन जाहैदों बेनिफ्रायहाय एसे माने गैथ'ला ओमफ्राय नै राज फुजा ना मानिफ्रायहाय जाफिनदोंनो ओमफ्राय जाफिननानैहाय माबा सान माने खुहैनायसो जाबाय जाहैदों ओमफ्राय अन्थाइखौबो प्लास्टिकआवहाय माखासेखौ माने जमा दोनदों आरोना दा मा खालामो मा इनभेस्टिगेसन खालामो बे आदामोना फोरमायफिनबासो मिन्थिगोन आरोना बेनिफ्रायहाय मा होनो खायफा दायना फोथाया बा दायना फोथायो बिदि होनोना थ' मा होनना बुंबावनो आं खिन्थु बाराबा फोथायलायलाङो दे दायना दिना फोथायो आङो इसोरनि अननायाव आंनि सायाव जेबो बिदि जायाखै अब्लाबो आं बोरैबा फोथायो आरोना बे बुस्थुखौहाय मानो होनबा मोजाङा थायोबा गाज्रियाबो थाखायो होननाय बायदि आरो सोराङा थायोब्ला खोमसियाबो थाखायो आरो बेजों लोगोसे मा नोङो भगबानखौ खुलुमोबा भगबाननि उल्थाबोथ' माबा मोनसे थागोन ना
नै बेफोरबायदि फोथायनाय जाहैयो आरोना आं बिदि बोरैबा फोथायो आरोना सोरबा जाम्बि होनो ना मा होना बेखौ मिथिला नायफ्रांनायफोरा आरो खायफा खायफा बिदि नङा जे गोरों गोरा मानसियाबो फोथाया बिदि नङा खायफा खायफा सिगां डाक्टारनावनो लांग्रोयो मोजां ट्रिटमेन्ट लाग्रोयो लाङै लाङै एकदम ट्रिटमेन्ट लायै लायै अहाथारनानैसो आंगायथारनानैसो बेफोरबायदि अजा बेजानि फुजा आरि बेफोरनि खामानिखौ माने हमहैनाय जायो आरोना बिसास खालामनानैहाय ओमफ्राय बेबायदिजोंनो मोजां जानायबो दङ होनबा साननानै नायदो आं खिन्थु फोथायो आं बेलेगखौ मिन्थिया आरोना ओमफ्राय दाथ' बे आदामोननि बेलायावहाय एथबां बेबायदि हमनो हायाखै दा जुदि सोरबा अजा बेजाया गाज्रि नोजोरजों बिदि खालामदोंब्ला माबा बिरा बिरि लागायदोंबा फुजा थुजा होननानै होखारस्रांनो हाथों आरोना साफा खालामनो हाथों बेनिफ्राय आरो लोगोसेयैनो जुदि सोरबा नों आं मानसि हिंसा खालामनानै खालामदोंबा बिसोरबो थाबनो हमजाथों आरोना आंथ' ओरैबायदिसो माइनाव फैबावदोंमोन सोरबा बायदिबाथ' ओरैसो होनसिगौमोन होननानै आरोना माने BPFनि पार्टिबा UPPLआ खुबैदों UPPLनि मानसिबा BPFआ खुबैदों बिदिसो बुंजानो गिबावबायमोन आङो मानो होनबा जोंनि गेजेराव बिराद बिदि पार्टिखौ लानानै मोनसे कमेन्ट बिदि ओंखारबाय थायोना भिडिअ सिडिअ नुनो मोनबाय थायो आंथ' बिदिसो होनजानो गिबायमोन आरोना थ' बे आदामोननि खुगानिफ्राय खुनु बिदि माने राव ओंखाराखै आरो सोरखौबा सन्देह दं नामा होननायावबो बिदि जेबो खोथा ओंखाराखै आरोना गाव गावनो कनफिउसबा आरो माथो जानो बेस्राफोर दा थाबनो सल्भ जाथोंसै आरोना आंना ओंख्रिया गोदौगासिनो दङ नै इदि महर लाबाय ओमफ्राय आसाराव होनाय आंना नै मस्लाया बांद्रायानो दंखायोमोन नालाय माने एसे अभार खालामखादों बिदिनो टारगेटखा दोननो होननानैहाय बेखौ एसे सारना होयो आरोना आङो बेयाव बेसर मिथि ओमफ्राय मा होनो जिरा सब दंजोबो बेसर नै आसारफ्रा जोंना बै खामफ्लायनि मोननैया आंनि जाहैबाय ओमफ्राय आंखौ नुनानै लोगोसे आब'मोनाबो गरमा गरमि बानायफाबाय आरोना आब' खुनुबेला बानायफेराखैनो बिस्राबो कुइसन मारिलाबाय थानानै आब'आ बानायबाय आरोना बेसेबां रुनाय रुइखोना रुइदा बेसेबां थाव होनाय बेफोरबायदि आरोना ओमफ्राय जेने थेने बिसिना आंनि सानसे उनाव बानायनानै ग्रोब जाबाय आरोना सान्दुंआबा गैया नै बेनिफ्राय आंथ' बानलु गोरानखौ बांद्राय होआखैमोन ओमफ्राय नै मैया ग्रेन्डाराव होदेरलायनानै आङो बानलु एसे मिक्स खालामना होफिनदों आरोना थावआवहाय बे आसारनि थावआवनो बानलुआबो बारा जागोन ना मागोन सानानै एसे नै दोनबाय दा बेखौनो आं बेयाव हरनोसै बरियानो बानलु गोरान होबाथाय बे भाजा ओंख्रि बेफोरनि कालारखौ आं मानो इसेबां मोजा नुयो नै जारौ मारौ रानहोबावगोन आं एसेबाव रुइनायाथ' रुइजोबबाय नै आलु रुइबाय गासिबो रुइबाय रुइलायलांबायसो होननायसो जानोसै बेलाय माथो बेबोथ' मस्लाया खम गोथाव बेसर होसोलायनाय आरो मा नांबावगौ एसे रानहोबावनोसै जाबायबो सुनाफोर दसे उनाव नै रानबाय गैला दै गैला जेबो गैला आराम जाबाय मोजानो देहायासो ख्रु ख्रु लोमजासो मोनदों हय ओमफ्राय जानाया नायलाय खुगाया लुगैयो नालाय उफाय गैया आरो मोदोमा देरसिन जाबाय थानायखायनो लुगैनायफ्रा बांसिन जागासिनो दं आंना नंगौ मोदोमा जेला एसे देरो होलाङो बांसिन लुगैलाङो ओमफ्राय एसे फिसा खालामनो हादोंबाथाय एसे लुगैनायाबो एसे कन्ट्रल जालाङो आरोना ओरैबायदि अबस्था दा जेबो फल' खालामाखै जादों सुनाफोर एनिवे आं दा ब्लगखौ गोलाव खालामला बेखौनो दिनै नोंथांमोनजों मोनसे शेयार खालामलायबाय आङो मोजाङैनो मोजां दं खिन्थु एसे देहाया बोरैबा आरोना बेनोल' थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच